हेलो लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय नोंथांमोननिसिम आङो गिबियावनो जासिहरबाय। दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअ जाहैबाय आं दाख्लैहाय मोनसे माने इनफरमेशन टाइपनि आं मोनसे रिल्स होदोंमोन। बे रिल्सनि सोमोन्दै आरोना आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय सोर माबायदि कमेन्ट होदों आंखौहाय बे भिडिअखौ बानायनायाव। किन्तु भिडिअखौबो आं एसे नोंथांमोननो खोनासंहोग्रोगोन फार्स्ट टाइम, बिनि उनाव आं बुंगोन। आरो जायफोरा दिनैसिम माने फ्राय मानसिया आंखौ गाज्रि मेसेज होआखै, किन्तु सासे मानसियाल' आंखौहाय गाज्रि मेसेज होदों, किन्तु आं बिनि नामखौबो लाया। किन्तु आं बिथांनि मेसेजखौ आंनि नैबे गोजौआव होगोन, स्क्रिनशटआव आं होगोन, आरो लोगोसे आं बिथांनि जिथुनाखि मेसेज ना आं बेखौबो नोंथांमोननो फरायनानै होगोन। ओमफ्राय आं एसे गगा मोनदों दै लोगोफोर। मा जाहैबाय, आं भिडिअ बानायनायखौ बिथाङा मानि थाखाय गाज्रि मोनदों आरो बिथाङा बबेनि आरो मा डिस्ट्रिक्टनि आरो मा गामिनि, आं बिनियाव आंहा बेखौ उदिस लानोबो गैया बा उदिस लानांगौ गोनांबो गैया। आं बेखौबा जेबो बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। किन्तु बिथाङा आंखौहाय मोनसेल' बाथ्रा बुंदों बा मोननै मोनथाम जेनेबा मेसेजाव मोनथाम मेसेज होदों आरो बियो, बेखौबो आं नोंथांमोननो फरायनानै दिन्थिनोसै। ओमफ्राय बे खोथाया जाहैबाय ओरैजाय, बिथाङा जे माने आंखौहाय जे माने बेफोरबायदि मेसेजाव लिरना हरखो बा मानो बुंखो, ना बिथाङा आंखौ सिनायखायो, ना बियो आंनि उन्दै जायो ना गेदेर जायो, आं बेखौ मोजां मिथिया। बबे जायगानि मा बा नामखौथ' आं बुंलांखाबाय। किन्तु बिथाङाबो भिडिअ सिडिअ बानायोना बानाया आंहा बिनि सायाव जेबो बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। थेवब्लाबो बे आंखौ आं नैबे भिडिअखौ बानायदोंमोन। आं फार्स्ट नोंथांमोननि भिडिअखौ आं दै अमा बेदर जानो मोजां मोनग्रामोनबा नोलोबारियाव दाफैसै आरो नागिर फैनांब्लाबो आरो अमाखौ मोननाय नङा सप्ताथामसिम होनना बुंबाय। किन्तु सप्ताथामनि उनावहायबा मोननो हागौ, मोनगोन ना मोना बेखौ मिथिया। जुदि बेमारा जुदि खमसेखम जुदि बारायबाय थायोब्ला हयथ' मोनाबो जानो हागौ। अमा बेदर जानो मोजां मोनग्रामोनबा नोलोबारियाव दाफैसै आरो नागिर फैनांब्लाबो आरो अमाखौ खोनाबाय दा? अमा बेदर जानो मोजां मोनग्रामोनबा माबोरै जाहैबाय आं बिनि भिडिअनि सायाव बुंसै आरोना दायो। आङो मा गाज्रि इनफरमेसन होदों नङा होमबा आंखौहाय जे बेफोरबायदि बुङो। आङो जास्ट बुंदोंखि जोंनि नैबे धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गगामुग एरियानि सिङाव थानाय जोंहा नोलोबारि एरियायावहाय ओरैबायदि अमानि बेमारा जोंनाव साग्लोबदों। माने जायफोरा दिनैसिम माने अमा फिसिनानै गावनि न'खरखौहाय बेजोंनो दैदेनलांदों, जेरैहाय गावनि गथ' गथायनि फोरोंनाय बा गावनि माने संसारखौहाय बेजोंनो जानाय नङा होमबा। सोरबाया दिनैसिम फिसा माने इसिबां गिदिर फार्मबो नङा, जेनेबा न'खर जाय मानसिया फिदोंमोन 7था 8थानि गेजेराव, बिथांमोना माबा मोनसे सिमां लानानै बा माबा मोनसे टारगेट लानानै फिनाय जादों नङा होमबा। बिथांमोना जुदि खेबसेनो बा जुदि सानसेयावनो जुदि 7था अमाया जुदि थैयोब्ला खर'आव नांगोन नाङा नङा होमबा। बिनि माखासे मेनटेन खालामनाय बा बिनि माखासे जाहोनाय आदारजों लोगोसे बिथांमोनहाबो माखासे खरसा जायो। बे खरसा खालामनायनि बिनिमयावहाय बिथांमोनहाबो माबा मोनसे मोनगोन बा बेजोंनो आं मोननायजों लोगोसे आं न'खरखौहाय माबा मोनसे खालामगोन बा माबा मोनसे आं सुखुगोन नङा होमबा। बेफोरबायदि साननाय प्लेनिं मोनसे थायो। सोरबा सोरबाहाय जायहा जाजादों बे मिथियो, नैबे मेसेज होग्राया खिन्थु बेफोर खोथाखौ मिथियाबो जानो हागौ। नैबे मेसेजखौ होदों आं नोंथांमोननो दिन्थिनो दायो। बे बुंदों नै, गरमाव फेन गैया, एसि गैया, अमा मेजेम गोबां जुनार फिसिबा थैखायो, मानोना गरम बारा बिसोरनाव बुरबकनो। माने आंखौ बुरबक होनदों आरो बियो। नों पेट बारा फेटला बा नोंबो थैगोन, जेबो बेमार नङा। बे बुंदों माने पेट बारा माने बे एसे हारसानि सोदोब सोदों आरो बियो। पेट बारा माने जोंनिबा बुङोमोन उदै गिदिरब्ला नोंबो थैगोन, बेफोरबायदि बुंनांगौन आरो मोनसे सोबावदों बेयावहाय नै, मुस्लिमफोरनि पलिटिक्स बेफोर खेला मोसौ बेदर बन्द खालामनायनि थाखाय बुरबक। गुवाहाटीयाव 580 केजि नोम्फा खोन्थानाय बाल बेमार। नोंथाङा मिथियाबो जानो हागौ, नोंथाङा गुवाहाटीयाव थायो आन्दासाव, बेनिखायनो गुवाहाटीनि दामखौ नों बुंदों नङा होमबा। गुवाहाटीयाव नोंसोरो माबायदि अमा बेदर जायो, हयथ'बा नोंसोर बुथारनायखौ नुवाबो जानो हागौ। नोंसोरो माने थैनानै फाननायखौ नोंसोर बायनाबो जायो जानो हागौ।
नोंसोर जेनेबा गुवाहाटियाव थाग्रा हिसाबै गावखौनो बिराद गोग्गादों नङा होमबा आरो मोनसे होबावदों दे बियो सोरबा सोरबा बिराद मोजां मोजां मेसेज होदों आं बेयाव बुंबावनो आङो बिथांनिखौ होना बुंगोन मोनसे अमा रदे बेयाव मा होदों बियो नै सोरबा सोरबा मोजां मोजां होदों मिथिबायना नै किन्तु बे मानसिया जे मा जाहैबाय ना आंजों एगेन्स्टसो ना आंखौ सिनायखायो ना माथाय आंथ' मिथिया ओंखायनो आं नैबे बिथांखौ बुंदों आरोना नोंथाङा जेला जागोन जाथाय नोंनि न'खराव बा नों जुदि फार्म खालामनाया जुदि बेफोरबायदि जायोब्ला नों मिथिगौमोन बुरबक होनबाय आं नोंखौबो बुरबकसो होनगोन आं नोंखौबो नोङो बेफोरबायदिनि सायाव बारा आइडिया गैया बा नोंनाव नलेज गैया बेनिखायनो नोङो मालायनि खोथा जेबो मिथिया हुसिया नोङो मालायखौ डाइरेक्ट बेफोरबायदि बुङो मिथिबायना ओंखायनो मिथिया हुसिया बा बिनि जेबो खोथा मिथिया गारा नों मानसिखौ बेफोरबायदि बाथ्रा बुङा मिथिबाय जाम्बा लरग' आं नोंखौ जाम्बा लरग' सोंगोन आं ना नोङो आंनि गेदेर ना आं जेबो मिथिया थेवब्लाबो मेसेजखौ लिरदों मोजाङै लिर बा मोजाङै हर नङा होमबा जोंहा जेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया खिन्थु नोङो आंखौहाय मोनसेल' मेसेज लिरबा आं बेखौ जेबो बाथ्रा बुङा नों आंखौ मोननै मोनथाम मेसेजाव लिरना हरदों आंबो बिनिखायनो जोंदों नङा होमबा आंलाय नोंनि मा गोरोन्थि मावदों नों जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोना नायबानो जाबायना नों आंनो नारखो हरबानो जाबाय नोंलाय माथो जाला मोनला नायलाबानो भिडिअ कमेन्ट होलाबायनांगौ जाखो आंखौलाय नोंलाय आंनि सोमोन्दै मा मिथिनो बुरबक खोथा बुंनो फैदों बेवहाय ओंखायनो आं बुंदों जुदि नोंथाङा मिथियाब्ला जोंनि नैबे धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गगामुग एरियानि सिङाव थानाय नोलोबारि होननाय जायगायाव फै दाबो जोंनावहाय दाख्लैयो महलदारफोरा सप्ताथाम बन्द होदोंमोन दिनैसिम आखौ सप्तासे बारायबावबाय दासिमबो जोंनावहाय बे अमा बेमारा खाराखै बा जोबाखै दाबो बारायगासिनो दङ सोरबाया माबा मोनसे प्लेनिं लानानै 10टा 11टा बा 20टा 15टा बा बिनि बाराबो दङ अमा बिथांमोना फिनानै बेजोंनो दिनैहाय न'खरखौ गावनि गथ' गथायफोरखौहाय माबा मोनसे लामाजों लांबाय दङ बिथांमोनहा जुदि दिनैसिम दिनै बेयावहायनो जुदि लाख थाखा जुदि इनभेस्ट खालामनायनि गेजेराव जुदि लस जायोब्ला बिथांमोननि गोसोआव माबायदि मोनगोन निस्सय गाबगोन सोरबा सोरबा गाबदों सोरबा सोरबा दुखु जादों नोंलाय मा मिथिनो जाम्बा बुरबक जानला मोनला बेफोरबायदि कमेन्ट होना नोङो आङो बिथांनि माबाखौहाय नायना लादों नोंसोरो नै बियो माबायदि कमेन्ट होदों नङा होमबा खिन्थु आं नामखौ दिन्थिया बिनिखौहाय नामखौ दिन्थिबा बे लाजिनोबो हागौ ओंखायनो आं नामखौ दिन्थिला ओंखायनो दिनै लोगोफोर आङो भिडिअ बानायनाया नै बिनि सायावनो जाय बिथाङा दिनैहाय आं मोनसे जेनेबा जोंनि जायगानि खोथाखौ लानानै जाय जायफोरा दिनैसिम जोंनि बर' माहारि होननानै बुंब्लाबो गाज्रि जानाय नङा जोंनि बर'फ्रा अमा फिनानै न'खराव बा गावनि एसे एनैबाबो अनसुंथाइ मोनो एसेबाबो रेहाय जायो सम लानानै जोङो फाननानै केस थाखा मोनो नङा होमबा बेखौ लानानै फ्राय जोंनि न'खराव सोरनिबा न'खराव माथाम माब्रै मानै मासेयाथ' कम्पालसरिखा बिदिनो सोरबा सोरबा न'खरसेयाव माथाम माब्रै लाखायो बिनि बेलायाव जुदि सोरनावबाबो जुदि बैफोरनि बेमारा जुदि बेफोरनाव हाबफैनानै जुदि थैयोब्ला बेसेबां लस जागोन नङा होमबा खिन्थु टाउनाव थाग्रा नोङो गुवाहाटियाव थाग्रा नोङो नङा होमबा नोंहा एकदम बिराद मोजां मोजां आर्निं दङ बा मोजां मोजां नों खामायो जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया बेनिखायनो जों गामि एरियाफोरनि खोथा नों जेबो मिथिया नों जुदि मिथियाबा सिरि उन्दुना था आं बेखौनो बुंबाय आच्चा लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ नैबे सासे मानसिनि थाखायल' बानायनाय जाबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोबा हाजारसे शेयार खालामना हो जाहाथे नैबे मानसि बिदि कमेन्ट होग्रा मानसिया जाहाथे बे भिडिअखौ मोनहैयो आरो बियो मोनहैनानै आरो मा कमेन्ट होफिनो बियो आंनि सायावहाय नङा होमबा जुदि बियो आंखौ निस्सय गाज्रि मोनदोंबा आरोबाव निस्सय बियो आंखौ आंनि सायाव गाज्रि कमेन्ट होखागोन आं बेखौनो सानबाय आरोखि आच्चा लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो ओमफ्राय आरो मोनसे खावलायनायबाव दिनैसिम जोंनि नैबे धेमाजिनि सिङाव थानाय आरो नै दासो आं मेसेज मोनसे नायदों निउसाव धेमाजि डिस्ट्रिक्ट धेमाजिनि मेन केपिटेलावबो अमा फाननायखौ बन्द खालामदों मानो होनना बुंबा जोंनाव अमानि बेमारा बारानिफ्राय बारा जाबाय दङ दै लोगोफोर ओंखायनो सोरबाफ्रा जुदि बेफोरनि सायाव जुदि सोरबाफ्रा जुदि दिनैसिम मेसेज मोनाखैमोनब्लाबो आंनि गेजेरजों आंनि नैबे चेनेलनि थ्रुयैनो आं नोंथांमोननो दिन्थिहरबाय नोंथांमोनहाबो अमा जानाय बा अमानि माबाफोरखौ एसे मोजां सांग्रां जानानै थादो अके लोगोफोर बिदिबा आङो दिनैनि बेखिनियावनो दोनथ'बाय बाय